लैथोमाया आंखौ गावसिनाव बेरायनो लेंहरदोंमोन गोबाव जानायखाय। थाङा थाङा बाथारबाय आं नोंखौ जेरावबो ओंखारजानोनो। ओरैनोबा मानसिफ्रा नंबाबो नङाबाबो खालि बदनामल' होयो। थै मालायफ्रालाय मा मिथिगौ मा जादों मा मादों आंसो मिथिगौ। बिसोर जानला मोनला मिथिया हसिया बदनाम होबानो जायाथ' आयै। आरो आं बै समाव गुबुन सिख्लाफोरबायदि गोसोखौ लोरबां खालामोमोनब्ला बै समावनो जानो हागौ नोंसोर आंखौ बे बुहुमाव नुनायबो नंलामोन खोमा। आयु बिदि नङाहाय मा जानला मोनला साननायफोरखौ सालाय बिजौआव दा लाबोथारहाय। ओरैनोबा नायल' जाल' सासेल' फिसा हिनजाव। थाङाय थां बिसिनावल' थां आरो जेरावबो दाथां। अके आयै लाभ इउ आं दंना आयै। नों जेबो सिन्था दाखालाम देरबाय लावबाय सिख्ला जाबाय। माबा आंखौ उन्दै मोनबावदों नामा आयै? जेबो नङा आयै आं गावखौनो केयार खालामगोन। बाय आयै। दे थाब फैखा। मा खालामदों बेबा लैथोमायाबा? ए हनै। ए सफैबायबो लोगो बावहायनो जिरायथ'। दे जागोन लोगो। नै आरो सोर जाखो बेलाय? बबेनि गोदान सेंग्रा जाखो बेलाय? ना आदा अनसुलानि लोगो खोमा? मानसियाबो हेन्डसामबाव। होद थैबायसो होद खालि थैनोल'। नै अबेनि एथ' समायना सिख्ला फैखो? बेथ' बे गामिनि नंथारालै। र' फल' खालामनि सिरि सिरि। हाब माखौ जोंनायथारखो बेबा? मालाबा नुफेरखानाय बायदिनो। मा नंखो बेबा? गेवलां माबायदि मोनदों नोङो जोंनाव फैनानै एफा गोबावनि उनाव? मोजां जोबोद मोजां मोनदों। मानोना नोंसोरजों लोगोसे सासे गोदान सेंग्राखौबो नुफैनानै। दे होमबालाय लोगो नों दसे जिरायथ' आं साहा फुदुंनि। आंबोथ' आलासि नङाना लोगो आंबो थौदो जेबो नङा। नानि साहाया दाबो जाया नामा? र' लांगौ। लाबोद' मा सिखोबाव जाखो? लोगो साहाखौ लादो। गेवलां माला फैस्लाबलायखो? बावाखै आदा दासो फैदों। गावहा गेम गेलेनायाव बेस्थ' नायसो हराखै। हनै साहाया औ दे। हारसिं न'आव बरिं थाबाय थानाय जायो नालाय ओंखायनो लिंहरदां गोबावबो जाबाय नालाय फैथारिया।
अ मोजां जादों दे नानि न'आव थुम थुम थाजाबाय थायालै बरिं मोनो गेवलां नानिनि लोगो ए उन्दै समनिफ्रायनो लोगोथार जारलालै माखौ जारला होनामोन नोङो गेवलांखौ नायनानै ना गेवलांहा माबाफोर जादोंमोन नामा न'खराव ओइ जेबो नङा दे जेबो जायाखै खिन्थाब्रा आं मिथिनो लुबैदों ना नांलाया दे मालाबा खिन्थानोसै प्लिज लोगो सानोब्ला अननानै खोन्थादो आरो खिन्थायाब्ला आं न'आव थांसै रब्रा जायालै नोंजोंबो खोनासं खिन्थायाबाबो जाखाया नालाय बेनोसै जोंनि बर' हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय मोनसे खानानै दोनजोबखानाय बायदि नेमखान्थिफोर जाबाबो जायाबाबो बेबायदिनो सानसेखालिनि खोथा सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला जेब्ला बिसोर सानैबो गंसे कलेजावनो फरायो आरो बिदिनो लामानि फांसे बिफाङाव मेंनानै दसे रेस्ट लाफैयो थिग बिदिनो माखासे गामिनि मानसिफ्रा नेगेटिभ खौरां लानानै नेगेटिभ साननानै लोब लोब फैयो आरो मा जादों होननानै आरो नायफैयो बेयावनो सेंग्रा सिख्लाखौ फट' खेबो आरो बिदिनो ससियेल मिडियाफ्राव बायदि जेरै पस्ट खालामो आरो बिदिनो नेगेटिभ बाथ्रा भाइरेल जायो थिग बिदिनो गेवलां बिनानावनि जिउआवबो बेबायदि समा फैदोंमोन आच्छा बाथ्राया बेफोरबायदिसो जादोंमोन नंगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे सुबुंफोरा थोंजोङै बाथ्राखौ बिजिरनानै नायागारा माखासे गोरोन्थि मावबोबाय थानायखौ नुबोबाय थानो मोनदों जायनि थाखाय गांसे लेखा गुफुर बिलाइयाव गोसोम दागो नांहोयोब्ला बे दागोआ फुखोमोब्लाबो बारासिनसो नांसिनो बेनिखायनो बे गोरोन्थिनिफ्राय उदां जानो थाखाय बेनिखायनो आं माखासे सुबुंफोरखौ आखाइ खबजबै खावलायहरो बेनि थाखायनो आं सानो नोंथां आंनि मिथिनायाव गेवलाङा जेबो समाजनि गोरोन्थि हाबा मावाखै नंगौ बेखौनो सानदों आं बे समनिफ्रायनो गेवलां बिनानावाबो नंथारै बदनामावनो गावनि लिरनाय आरो फरायनायखौ लाजिनाय आरो गिनायजों नागारनाङो आरो थैनोबो नागिरदोंमोन नाथाय दायो गावनि गोसो हमथानानै थानो रोंनायावसो दा बिनानावखौ बे महराव नुनो मोनदों आयौ नायहरबायसो थाबावबाय माथो रायलायनो गोसो जादों खोमाहाय गोसो जादोंबा रायलायफैबानो जायो गोसोआबो थिनदों बिनि खाथियाव रायज्लायहैनो लोगोसे बिनि गुमुरखौ मिथिनो नाथाय मा होननानै रायज्लायहैदावनो आंलाय र' सुबिदा लानि रायज्लायहैनो थाखाय लाजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो साला नायहरलायथारदों
नानि बे बोरमाया नोंसिनि नामा? बिराद मोजांखा बोरमाया। औ आदा जोंना बेनि बोरमाया। साइसथार बोरमाया नोंसिना। इस बोरमाखौसो सोंफ्ला फैग्रोबावबाय नामा? दे नोंस्रा रायलायथ' आं बोरमा खायगोननि। दे माबा मिनिनानैसो थाबाय थाबावबाय। बेबा मा सोंगोनहाय? गेवलां नों न'आव माला थांफिनगोन? आं गाबोन फुङावनो थांफिनगोन। जोंना बारा गोबाव थानो होआ, रायो न'आवहाय। गेवलां नों गाज्रि मोनाब्ला आं नोंनाव फंसे खोथासो सोंनो सानदोंमोन। सोंजागोन आदा दे, जेबो नङा। नोंहा सोरबा मोजां मोननाय दंना गैया? आंहा गैया, रावबो गैया। आं रावखौबो मोजां मोननो गोसो गैला। मानोना जाबाय दे, गासैबो बाथ्राखौ आं मिथिजोबखाबाय। मानोना लैथोमानि बिदायानो गासैबो बाथ्राखौ आंनो खिथाजोबखाबाय। लैथोमानि बिदाया खिन्थानो? अब्लाथ' मिथिजोब्बाय बियो। गेवलां नों गाज्रि मोनाब्ला नोंनि मबाइल नाम्बारखौ आंनो हरनो हागोन ना? आं नोंजों सम सम रायलायहरबाय थागौमोन। जुदि नों गोसोथारब्ला लादो दे नाम्बारखौ। दे हरदो। थेंक इउ। थौ बिदिब्ला थांदिनि। थौदो।